लोगोसे दैखांनांगौ उन गाहाय जाया जाथे बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो बयखौबो खावलायबाय मानिला रेडि जागोन बयबो समानै समानै बोरो टिफिनाव टिफिना बिरनाय लोगो Brahma Guru Vishnu Guru Mahasa Guruni Jaya Brahma Guru Vishnu Guru Mahasa Guruni Jaya Brahma Guru Vishnu Guru Mahasa Guruni Jaya Bhasi Bore Badoni Jaya Bhasi Bore Badoni Jaya Bhasi Bore Badoni Rupamani Bhato Dharani Rupamani Bhato Dharani Rupamani Bhato Dharani Rupamani Bhato Dharani Jodoh aku tanah lagi. Sahabat berkina berkenarayoni.
गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। बयबो सायाव जिरायना थादों। फिल्फिलानि सोमोन्दै फंनैसो बिबुंथि लाखिगोन जोंनि आगि आफादगिरि बिथांखौ दिनैनि बे फिल्फिला जिब्रैजौ 30 मायथाइनि 10 फागुन आरो इंराजि 2000 जोङो नैबे बाक्सा जोंनि सिङाव थानाय खमागिसा दालाइसानि आवथायाव जोंनि बे लोक्षि बाजार मावफुंनानै लाबाय। जोंनि बे मागि पुर्निमा फोरबोखौ जोङो सानथाम नाङै खुंनो थाखाय जों आखायाव लादों आरो मैया गिबि सान हिसाबै जोंनि हाबाफारि जोबनानै थांबाय। दिनै नैथि साननि गिबि हाबाफारिखौबो जों मावफुंबाय आरो जोंहा गोबांथार हाबाफारि दङ। बे हाबाफारिफोरखौ जों नैबे फिल्फिला सिङाव थानानै जों मावफुंलांगोन आरो बेखौ खौसेयैनो जोबोद आब्रुथि गोनाङै मावफुंलांनो थाखाय आङो धोरोमारि साफ्रोमखौबो आरो आफादनि साफ्रोमखौबो आं खावलायो। जोङो जेरै थाखो थाखो सानजाहा धेमाजि बालिगासिनो जोंनि बे ब्रैजिथाम जोङो मोनजायाखैना मोजां फसंनाया बे फोरबोखौ खुंगोन आरो बे खुंगोन आफादफोरखौ लानानै जोंनि आरो हाबाफारियाव जोङो दिनै